सार बियो माखासे माने बिरोधी दलनि थुनजुलायनायावहाय बे जाथाया जानानै थांदों सैथो बेवहाय जेब्ला डिपार्टमेन्टनि मानसिफ्रा जोंनि बे जायगानि न' बांफोरखौ सिफायनानै थांदों थांनाय लोगोनो बिथांमोना हयथ' बे जायगायाव बिथांमोना अलरेडि दंफैखासैमोन खोमा बेनिखायनो बिसोरो ओंखारलांनाय लोगो बिसोरो बे जायगायाव हाबफैदों ओमफ्राय हाबनाय लोगो जोंनि आं मिथिनाय बायदिब्ला जोंनि रायजो राजाफोरखौ बुथुमनानै नै ओरै खालाम ओरै बुं ओरै खालाम नै बेनारफोर मा होनो फेरेंगा सारनि बिरोधी बुं प्रमद सारनि बिरोधी बुं इउपिपिएलनि बिरोधी बाथ्रा बुं बिसोरखौ दोननो नाङा बिसोरखौ होखारनांगौ बिसोरखौ जेरैब्लाबो जोङो माने होखारनांगौ आरो बिसोरखौ माने फेजेननांगौ होननानै बिथांमोना जोंनि रायजो राजाफोरनि सिगाङावहाय गोबांखे बुंथावै बाथ्राफोरखौ बुंनानै एखेबारे थुलुंगानाय होनानै मावथावै खामानिफोरखौ मावहोनाय जाथाया बिथांमोननि खामानि बिथांमोना गावसोरनो जोंनि रायजो राजाफ्रा खोन्थादों बिथांमोनखौ जोंखौहाय माने हाग्रामा सारानो जोंखौ थिनहरदों होननानै बे जाथाया जाखांनायनि उनाव नोंथांमोना पाब्लिक हिसाबै माबायदि एफेक्टआव गोग्लैदों जोङो बे जाथायनि उनाव जोङो गोबां दुखु खस्थ' भुगिनांदों जोंहा माखासे थानाय न' बांफ्रा सिलिंखार जालांदों बारा बर्तन सिलिंखार जादों जानाय लोंनाय गैया जादों दा जोङो बेबादि अबस्थायाव जोङो भुगिनांनानै दङ मा लुबैयो दा बेनिखायनो जोङो आङो रायजोनि जानानै आङो सारमोननिसिम आरज गाबदों खावलायदों निमाहा मोननो बिदों जोङो मिथिस्लाबै हायै मानसिफोरनि माखासे बिरोधी दलनि थुनजलायनायाव फाव फान्दायनायाव जोंनि रायजो राजाफ्रा जेखौ मावथावामोन बेखौ मावनानै थांबाय जेखौ खालामथावामोन बेखौ खालामबाय जि बाथ्राफोरखौ बुंथावामोन बे बाथ्राफोरखौ बुंनानै सारमोनखौ रुलिं गभर्नमेन्टनि मानसिफोरखौ दुखु होबाय माने दुखु होबाय मान गैयै अपमान खालामबाय बे हिसाबै आङो रायजो राजानि जानानै सारमोननियाव निमाहा बियो जे जोंनि मिथिस्लाब हायै भुल मावनायखौ गोरोन्थिखौ जाहाथे निमाहा होयो आरो जोंखौ माने गावनिनो रायजोनि मानसि होननानै जाहाथे जोंखौ बजबनानै लायो जोङो बेखौनो सारनिसिम खावलायनो निमाहा बिनो होननानै आङो जोंनि माने हालामाव थानाय रायजो राजाफोरखौ लानानै फैदों जिहेतु बे ओनसोलाव थानाय रायजो राजाफ्रा गोबां गोरिब सुबुंनि नंगौ सार बेबायदि माखासे गाज्रि थुनज्लायग्रा सुबुंफोरखौ बे गोरिब सुबुंफोरनिफ्राय गोजानाव थानाय नोंथाङा मा बुंयो मा खावलायो जोङो जि जायगायाव दङ जोङो साफ्रोमबो जोङो दुखि गोरिब मानसिफोर जोङो गैजाया हा हु गैजाया जोङो आर्थिक अबस्थायाव जोङो जोबोद दुरबल बेनिखायनो जोंखौ जोंनि बे हालामाव रायजो जानायाव जोंखौ हेंथा होफैबाय थानाय बे मानसिफोरखौ जोंनिफ्राय जानगाराव थाजानो जों लुबैयो आरो दा फैबाय थानाय समावहाय नोंथांमोना गभर्नमेन्टनि माबायदि सलुसनखौ लुबैदों जोङो फैबाय थानाय समाव दानिफ्राय लानानै जोङो जोंनि जितु दानि रुलिं गभर्नमेन्टनि मावनाय दांनाय गासैबो आसार खान्थिफोरखौ जोङो मा होनो जोंनि नोजोराव जोङो जोबोद मोजां मोनदों आरो बेनिखायनो जोङो जोंनि रुलिं गभर्नमेन्टखौ हेफाजाब होनो आरो जेब्लाबो सैथो लामाजों आवगायलांनायाव जोङो मदद होनो होननानै जोङो आवगायबोदों सार बे जायनाखि नोंथांमोनखौ थुनलायग्रा बा सावनो थोनग्रा बिसोरखौ सिनायो नामा मोनथियो नामा नामफोरखौथ' आं मिथिया मा होनदोंमोनलाय बोरै होनदोंमोनलाय खोन्थालाय डिजिटेल बड'लेण्ड निउस रादाबनि मानसिफोर आरो बिसोर एक्सुवेलि माने बिसोर बिपिएफनि मानसिखा आरो बिपिएफनि मानसि बिसोरो साबासो दंमोन नामालै साबासो दंमोन दां साबा सयजनसो दङमोन बिसोरो जेब्ला जाथाया जानानै थांखाङो अब्लासो आं बे जायगायाव सफैदों ओमफ्राय आङो बे जाथायखौ नुनानै जोबोद दुखु मोनदों आरो आङो बे जाथायखौ नुनानै आङो दुखुजोंनो सिन्था खालामदों आरो खाफाल हमनानै आं माने गाबनो गोनां इउटुबारफोर थांनायनि खोथाखौ मिथिनो मोनदों सोर इउटुबारफोरा थाङामोन नोंथांमोननि बै जायगायाव
इउटुबारफोरनि नामखौथ' आं दा बुंनो हालिया आरो बुंनो आंथ' मोनथिजोबा माने इउटुबारफोरनि नामा मा मामोन आं बेखौथ' दा बुंनो